Halo लोगोफोर खुलुमबाय आं लक्ष्मी बसुमतारी फिन खेबसेबो आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन गासैखौबो खुलुमनाय आरो बावहरबाय आसा खालामो नोंथांमोनाबो गासै मोजाङै दङ होननानै आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ दिनैनि भिडिअ लाबोनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंहा दिनै मोनसे गोथार मोजां खामानि मावजेननो नागिरदों बेखौनो आङो नोंथांमोनजों जा एसे हायो शेयार खालामनो नागिरदों मानो होनब्ला आङो आगोलनिफ्रायनो मोजांबाबो गाज्रिबाबो हानायखिनिखौ आं शेयार खालामबोगासिनो बेखायनो दिनैलाय मोजां खामानि मावना लानायावलाय मानो नोंथांमोनजों शेयार खालामा बेखायनो आङो दिनैनि खामानिखौबो नोंथांमोनजों मा मोजां खामानि मावनो थांगासिनो मा दिनैनि साना मानो आंनि थाखाय जोबोद मोजां जोबोद स्पेसियेल बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनोसै नोंथांमोननो आं देखायलांबाय थानोसै नोंथांमोना जुदि सम दङब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम गोसो दङब्ला थौदो आङो मा खामानि मावनो नागिरदों नोंथांमोनजों शेयार खालामलांनोसै नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै थौदो आंनि भिडिअखौ जागायनोसै फार्स्टआवनो आङो बाथौ लगायग्रोबाय जोंहा दिनै न' गायसननो नागिरदों 10:28 आं थांगोन दिनै जोंहा न' गोदान गायसननो नागिरदों बाबाया जगार खालामगासिनो आं बाबानो जगार खालामना होबाय बाबाया दा लागायनो नागिरदों मोजां सेबना हो बाबा Baba moza montray binde Baba moza solitin nanay Pai dhino phun nang nama dhino phun na phuna Bayau dong sona rupa fैसा सोमनाय दादा हल आकसन हल কি করব লাগে দেখাই দিবছুন কোনে আইবু হ্যাঁ এটা আইবু না ও আইবু দে ओइ इखौबो जागोन दे जोंहानि खामानिया दिनैनिफ्राय जागायसिगोन गोदान खुन्थिया गायबाय जोंहा दिनै न' लुनाय खामानिया जागायसिगोन आरो दिनैनिफ्राय बाबाया इनै सना रुपा सोमनाय दैखौ होगासिनो सनाया थांफागोन आरो सनाया आंनि मोनना थांफाजानो गिदलायो आङो जा कनजुस खानो आङो दिनै सुक्रुबार सानाव नै न' गोदान लुनायनि खुन्था गायजेनदों नों आसाबो बे खुन्था गायजेननायाव नोङो न'खौ आलो गोजोनै नोङो जाहाथे आफोद खैफोद जायाजासे नों लाखिनांगोन नै दिनैनि खुन्था गायजेननाया नोंनो न'खरनि बा खुन्था गिबियानो गोहोगोरा नों खुन्था गिबिया गोहोगोरा हिसाबै नोङो अराय सम बे न'खौ मोजाङै लाखिनांगोन नै
नोङो जोङो नोंनि मुङै गाज्रिनि पात बिबार बावथुमजों नोङो खुनु आफद खैफोद जायाजासे नों बेखौनो रुजुना लानांगोन सिखावखौबो जै लोखा प्रभु ओमफ्राय बिसोर हा होनाया सोर सोर होदो Teman, gelar presiden. दिनैनि जोंहानि गोथार खामानि मावनो नाजानाया बेनोमोन जोंहा दिनै न' बानायनो थाखाय गोदान खुन्थिया गायसनबाय बेखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबोद नायनो थाखाय बिदिनो अनसायलांबाय था आंखौ बाय बाय